लोगोफोर दिनै 10th of जुलाइ दा समा 10:50 आङो दाखालिफोर माने 7th जुलाइआव नोंथांमोननो मोनसे शेयार मार्केटनि कम्पेनियाव 11था आङो शेयार बायनानै दिन्थिदोंमोन माने कम्पेनिनि मुङा गडरेज प्रपार्टिज लिमिटेड होननाय बेयाव आङो मोन 11था शेयार बायदोंमोन आरो बेयाव आंनो फैसा एबा रां नांदोंमोन 22,000 दा बे 22,000आ सानथामाव बांनानै 23,000 जाबाय आरोखि माने 22,000नि एसे बारा मोनै 22,151 आं बायदोंमोन नालाय दा माने 23,000 जाबाय माने बांबाय नै 860 रुपिस बांबाय सानथामाव माने पार्सेन्टखौ बुङोबा 3%निबो बांसिन आङो प्रफिट मोनबाय ने 3.83 दा लाइभ मार्केट नालाय बेयो खमायलाय बारायलाय फ्लाक्सुएट जाबाय थागोन जायखिजाया 3% प्लास आङो प्रफिट मोनबाय स' सानथामाव आङो 3%निबो बांसिन प्रफिट मोनबाय दा आं बुजायदोंमोन नोंथांमोनखौ बे गडरेज प्रपार्टिसाव आङो मानो शेयार बायखो आंहा मा एक्सपेक्टेशन दं बेसेबां एक्सपेक्टेशन दं आरो बेबायदिनो आं साननाय बायदिनो आं बुंनाय बायदिनो बारायलांगासिनो सानथामावनो आंहा नै 4%नि खाथियाव आङो मोनबाय सोरनोबा फैसा दाहार होयोबा मास मोनसेयाव 4% 5% मोनो खिन्थु आंनिया सानथामाव आङो 4% मोनहांहां जाबाय स' बेनो जाबाय शेयार मार्केटनि पावार नोंथाङाबा जुदि इनभेस्ट खालामनो गोसोब्ला आरो जों बयबो इनभेस्ट खालामनो नांगौ दे इनभेस्टमेन्ट खालामनो सोलोंनांथारगौ जोङो नङाबा नोंथाङा जेसेबां फैसा आरजिया मानो नोंथांनि फैसाया ओरैनो साहा लोंनायावनो माबा माबि पार्टि जानायावनो थाबायनायावनो बेरायनायावनो ओरैनो नोंनि फैसाया जानला मानला बायलांजोबो आरोखि ओंखायनो इनभेस्टमेन्ट खालामथारनांगौ दा बे फैसाखौ आङो बे 22,000खौ जुदि आङो ओरैनो दोनबाय थानाय मोनबा बे 23,000 जानाय नङामोन बियो सानथाम सिगाङाव 22,000आ बे 22,000 थाबाय थागौमोन मा थिग बियो जोबलांनोसो हागौमोन आरोखि दा खिन्थु बियो 23,000 जानानै थाबाय दा बेबायदि ओंखायनो नोंथाङाबो जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो गोसोब्ला आङो नोंथांनो बे ब्रकारखौ आङो नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन नोंथाङा बेखौ लिंकआव थुनानै डाउनलड खालामनानै ला ओमफ्राय रेजिस्ट्रेसन खालामनानै ला ओमफ्राय एसे सोलोंग्रो जानला मानला इनभेस्टमेन्ट खालामनोबो नाङा फैसाफोरा जोबलांगोन एसे सोलोंना लाग्रो एसे सोरबा गोरोंनियाव सोंनानै लाग्रो बिनियाव इनभेस्टमेन्ट खालाम दा नैबे गडरेज प्रपार्टियाव आंनि प्रफिटखौ नुनानै दोननो नाङा बियो होलायाबो जानो हागौ लसबो जानो हागौ बेबायदि स' 2-3 मिनिटनि खामानि आपस्टक ब्रकारनि आङो लिंकखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों लिंकआव थुनानै रेजिस्ट्रेसन खालाम नङाबा एपखौबो डाउनलड खालाम जायखिजाया खालामग्रोनो हायो रेजिस्ट्रेसन खालामनाया 2-3 मिनिटनि खामानि पान कार्ड आधार कार्ड बेंक डिटेल्स फट' भिडिअ भेरिफिकेसन बेबायदि जायो गासिखौबो होनांगोन जेबो गिनांगौ गैया ओमफ्राय रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव सानथाम सानब्रैनि उनाव रेजिस्ट्रेसन कमप्लिट जागोन माने नोङो इनभेस्टमेन्टखौ स्टार्ट खालामनो हागोन आरोखि अके बाय बाय सि इउ नेक्स्ट